गुड मर्निं गिबियावनो साफ्रोमनिसिमबो आंनि गाहाम हामग्लायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि लागै आं नोंथांमोननो मोननैसो गोनांथार रादाबफोर होगोन, नोंथांमोना मोजाङै खोनासंलांदो। सानसेनि सिगां हराव चिरां डिस्ट्रिक्ट बेंटल बाजाराव मोनसे दखानाव सिखाव हाबो आरो बे दखानाव दख'ना ब्लाउस बायदिसिना फाननाय जायोमोन। सिखावआ गासै 1,30,000निख्रुइबो बांसिन मुवाफोर लाना थाङो। उनाव बिगोमाया बेंटल पुलिस स्टेशनाव एफआइआर होयो आरो एफआइआर होनायनि उनाव पुलिसआ सानै सुबुंखौ हमनो हाबाय। बिथांमोननि मुङा मेहेर नार्जारी आरो इलिसन नार्जारीमोन। तेजपुर मेडिकेल कलेजाव साबा खामानि मावग्राफोरखौ होखारो। बिथांमोना लेबरेटरि टेकनिशियानमोन। बिथांमोना 2015आवनो जइन जादोंमोन, नाथाय बिथांमोना इलिगेलयै जइन जानानै खामानिखौ मावगासिनो दंमोन होननानै खोनानो मोननाय जादों। बेवहाय बिथांमोनखौ साख्रिनिफ्राय होखारहरनाय जाबाय। राजस्थानाव सासे बिजेपिनि एमपिआ सासे गभर्नमेन्टनि मावथिखौ सोबायो। बे मावथिया सासे आबादारिनिफ्राय आयेन बेरेखायै 500 रां घुस लादोंमोन, बेनिखायनो बिथाङा सोबादोंमोन। उत्तर प्रदेशआव मोनसे जाथाय जायो। सासे हाबा जागोदान हौवाया गारि सालायनानै गावनि आन्टिखौ एक्सिडेन्ट खालामदों होननानै रादाब मोननाय जादों। खोनानो मोननाय बादिब्ला हिन्जावसानि नखरा बेनो हाबायाव गोदान गारि होदोंमोन आरो बिथाङा ड्राइभिं रोङामोन, थेवब्लाबो बिथाङा बे गारिखौ सालायनानै बे एक्सिडेन्टखौ खालामो होननानै रादाब मोननाय जादों। आरो उत्तर प्रदेशआवनो मोनसे हटेला मैया अर खामो आरो बे अर खामनायनि जाहोनाव हटेलनि सानै स्टाफआ थैयो आरो सासेया गाज्रि जोखोम जायो होननानै रादाब मोननाय जादों। थांनाय सानसेनि सिगां नर्थ करियाया साउथ करियानिसिम गासै 10टा मिसाइलफोरखौ गावहरदोंमोन होननानै रादाब मोननाय जादोंमोन आरो मैयाबो नर्थ करियाया साउथ करियानिसिम आरोबाव मिसाइल्सफोरखौ गावहरबावदों होननानै रादाब मोननाय जादों। आरोबाव उत्तर प्रदेशआव मोनसे जाथाय जाबावदों। मोनसे स्कुलाव फांसन जादोंमोन आरो बे फांसनाव फरायसाफोरा मोसादोंमोन आरो मोसानायखौ मोजां मोननानै स्टुडेन्टसफोरा फैसा गारनानै होदोंमोन। बेखौ नुनानै सासे फोरोंगिरिया स्टुडेन्टसफोरखौ गोबारै बुदों। पाकिस्ताननि बारग' प्राइम मिनिस्टार इमरान खानखौ मैया गुलि गावो आरो बे गुलि गावनाय जाथायाव बिथाङा आथिङाव जोखोम जादों होननानै रादाब मोननाय जादों आरो गासै 7 सुबुंफोरा जोखोम जादों होननानै मिथिनाय जादों आरो बिथां गुलि गावग्राखौ हमनानै मोनहाबाय आरो बे गुलि गावग्राखौ पुलिसआ सोंनायनि उनाव बिथाङा बुङो बिथां मिनिस्टारखौ बुथारनो नागिरदों मानोना बियो गावसोरखौ मिसलिडिं माने नंखायजों दैदेनगासिनो दङ होननानै बिथांखौ गावथारनो नागिरदोंमोन होननानै बिथाङा बुंदों। जेब्ला बिथां इमरान खानआ गावनि सापर्टारनिसिम आखाइ वेभ खालामो, आखाइ दिखांनायसिमाव बे समावनो गुलिखौ गावदों होननानै मिथिनाय जादों आरो बिथाङा गुलि गावनायनि जोखोम जानायनि उनाव आरो गावसोरनि आल्लाया बेखौ आरोबाव मोनसे गोदान जिउखौ होबावबाय होननानै बिथाङा गावसोरनि आल्लाखौ बाख्नायदों। मैया तामिलनाडुआव मोनसे जाथाय जायो। सासे प्रेगनेन्ट आइजोखौ हस्पिटालाव लांदोंमोन, नाथाय बे हस्पिटाला आधार कार्ड आरो बायदिसिना कार्ड गैयिनि थाखाय, डकुमेन्ट्स गैयिनि थाखाय बे आइजोखौ हस्पिटालाव एडमिट बिथांमोना खालामासै आरो उनाव बे आइजोआ गावनि गथ'खौ न'आवनो डेलिभार खालामनो गोनां जादों आरो बे न'आव डेलिभार जानायनि जाहोनाव बिथाङा जिउ गोमानांदों होननानै रादाब मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। भिडिअखौ मोजां मोनब्ला अन्नानै लाइक खालामदो, शेयार खालामदो आरो अन्नानै चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।